खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। लावखार ओंखाम जानो थांनाय समाव बिखा बिखोलोगोमाव गुंनाय मोनसे जाब्रबथाय। जाय जाब्रबथाया रायजो नाङैनो सोमोनांहोदों एबा सोमोनांथाव जादों। लावखार ओंखाम जानो थांनाय गासै सा 49 सुबुंफोरा गंसे बास गारिजों ओंखारलांदोंमोन आरो फुंबिलि समाव मोनसे गिलु बालु सोदोब होयो आरो बेनो जाबाय बास आरो ट्राकनि गेजेराव जाब्रबथाय जानाय मोनसे सोदोब आरो बे सोदोबा रायजो नाङैनो मोनसे गिखांनाय फैदों जेराव लावखार ओंखाम जानाय दायो सम दिनै आरो जानुवारिनि 2024 मायथाइनि गिबि 3 खालार जानुवारिनि 3 खालारा दिनैनि बे फुंबिलि समाव गिलु बालु जाब्रबथाय जादों। देरगावआव बे गिलु बालु जाब्रबथाया जादों जेराव जिउ जोबनायनि हारा घन्टाजों घन्टा बारिगासिनो दं एबा बांगासिनो दं। जायगायावनो सा 12 लावखार ओंखाम जानो थांग्रा सुबुंफोरा जिउ जोबदों आरो माखासेया गासैबो गाज्रि जोखोम जानानै जिउजों जुजिगासिनो दं होननानै बे समाव खौरांनिफ्राय एबा सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे समाव जोंनिफ्राय फोरमायदि सांग्रां जा दायो लावखार ओंखाम जानायनि सम आरो लावखार ओंखाम जानायनि सिगां मानोना बोसोरफ्रोमबो लावखार ओंखाम जानो थांनाय आरो फैनायाव जाब्रबथाय जानानै जिउ खहा जानायफोरखौ खौराङाव मोनबाय थायो आरो बे समावनो फिन जानुवारि 3 खालारावनो देरगाव बालि जानायाव लावखार ओंखाम जानो फैनाय समाव बास गारिया ट्राकनि मोखांजों सौग्रावनानै लावखार ओंखाम जानो थांनाय सा 12 सुबुंनि जिउ खहा जादों आरो जायगायावनो जिउ खहा जादों गासै लावखार ओंखाम जानो थांनाय सा 12 सुबुंफोरा आरो गुबुनफोराबो आरो गुबुन माखासेफोराबो गाज्रि जोखोम आरो देहा फाहामसालियाव जिउजों जुजिगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। मख'जाथावदि गलाघाटनि सालिकाहाट बसा भरलुवा गामिनिफ्राय तिनिसुकिया तिलिङा मन्दिरसिम थांबाय थानाय समावनो देरगावआव ट्राक आरो लावखार ओंखाम जानो थांनाय बासनि गेजेराव गिलु बालु सौग्रावनानै जाब्रबथाय जायो आरो जाब्रबथायाव मोगा मोगि जानाय ट्राकनि लङानो जाबाय AS01 PS0648। बे गंनै ट्राक आरो बासनि गेजेराव गाज्रि जाब्रबथाय जादों आरो जायगायावनो सा 12 सुबुङा जिउ जोबनांगौ जादों आरो माखासेफोरा देहा फाहामसालियाव जिउजों जुजिगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों आरो बे जाथाया फुंबिलि समाव जादों। फुंबिलि समाव लावखार ओंखाम जानो थांनाय समाव बे समाव एबा जाथाया जादों। देरगावनि बालिजानाव जानाय बे जाथाया दायो रायजो नाङैनो सोमोनांथाव जादों जेराव लावखार ओंखाम जानो थांग्रा बिथांमोनाबो गिखांनाय फोरमायदों। जाय जाब्रबथायनि बास आरो ट्राकखौ नुयोब्ला नोंथांमोननि गोसोआ बागदावखांगोन एबा गिखांगोन। जाय बास गारिनि थासारिया बायफ्लेजोबनानै थेर बेथेर जादों नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों नुनानै मोनखादों आरो जायगायाव सा 12 लावखार ओंखाम जानो थांनाय सुबुंफोरा जिउ जोबनो गोनां जादों एबा जिउनि खहा जादों जेराव नोंथांमोना नुखादों। बेनो बे डिसप्लेयाव एबा ग्राफिकनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव जा दिन्थिदों बेनो बास गारि आरो बेबायदि थासारि जादों जेराव नोंथांमोना बे थासारिखौ नुयोब्ला गिखांगोन बागदावखांगोन जेराव गिलु बालु थासारि जाब्रबथाय जादों नोंथांमोना रोखा नुना मोनदों जेराव गोबां आरो गुबुन खौरां बिजोङावबो बे जाब्रबथायखौ लानानै गोबां सावरायनाय जादों आरो रायजो नाङैनो दिनै ससियेल मिडियायाव बे जाब्रबथायखौ लानानै आरो लावखार ओंखाम जानाय समखौ लानानै मोनसे चर्चा एबा सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया नायदों माबोरैहाय देरगावआव लावखार ओंखाम जानो थांनाय बास गारि माबोरै गिलु बालु जाब्रबथाय जादों नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों जोंनि ग्राफिकनि गेजेरजों नोंथांमोना नायनो हागोन।